थोस मा एफा लेट खालामखोब्रा दाबो फैलायै आयै थोस ए हनै फैगौ दासो फाग्लिफ्रा थोस एफा गोबाव नेहोयो मानसिखौ 45 मिनिट बारलायबाय 1 घन्टायानो जानोसै गुबुन बयफ्रेन्डखौसो लोगो हमग्रोनानै फैखो ना माखो जा मैथाल' खालामखायोलै नोङो सामफ्रामबो नेहोनायल' दासो सफैथारदों आङो दानि इमान लेक्चार होबायबो गावहा नेनाङाखैथ' दाना आंखौसो उल्था लेक्चार होजेनलायबाय होनलायबाय नोंसिनि बायदि जायो जोंनाखि गावसिना खामानि मावनाङा माबो मावनाङा जोंनाव खथ्था खामानि थायो नों मिथिगौ गावहाथ' उन्दु जाग्राखा बियो नुनायावनो बिदि नुखायो जेबो मावनांखाया खोमा मानसियानो बेराय उन्दु जाग्रा नायनायाव नुखाथारो बिदि थै बे दानो मावलाबायजायो नामा सोरबा देनां नोंखौ लांबा मावनोसैब्रा दालाय बिमा बिफा जाहोग्रा दंखायोना बिदि अलसियाजों मोनगोन सानदों नों आंखौ उनफोराव सहैफ्लांबाबो बिदि खामानि रोङा मानो रोङा खामायनोबो रोङा सानसेयावनो खारबोसिनगोन आं हले थाथ्रांदेन हाबाब सना मानो बिदि बुंबाय बायोसै नोङो आंनाव थांब्लानो नोंखौ आथिं हेबै जाहोगोन आं मिथिगौ नों आथिं हेबै आरामनो जाबायल' नोंनि बे मोदोम सेरेरे फिसासाखौ मैदेर फिसाबादि खुंहोसिजोबगोन आङो जाहो दोन नोंनि डायलगफोरा लोगो हमनोथ' लेंहरबाय जाग्राथ' लाबोफाखायाखै हैस लाबोदोंमोनथ' आङो खुरखुरि लेस केकबो पेकेटथाम लाबोदोंमोन आं 45 मिनिट नेहोबाय नोङो आंखौ सेस नेयै जायैनो सेस हनै जानानै गारजोब्बाय आङो प्लास्टिकखौ दैल' एसे आग्लायबाय आयु एफा जासुला नोङो आंनो लाबोनायखौ गावसो जाजोब्बाय पेकेटसेथ' दोनमोन आयु नोंना हौवाया एफा जासुला आरो है मा जासुला जाखो आंलाय नेनायाव ओरैनो टाइम पाससो जादोंमोन दा फैदो बैयाव बिसिबां जायो जा बै दखानाव फै ओमफ्राय आंहा नोंजों जेबो रिलेसन गैला नोंनि लामाया नोंसै आंनि लामाया आंनिसै नोंखौ लास्लायस्लाय आं बेलेगखौनो लागोन बादुला अलसिया खामायनो रोङा मानो रोङा नाङा आंनो बेबायदि हौवाखौ हाब एथ' गोबाव गोसोथोलायबोनानै दासो बिदि खालामनोसै नोङो आंखौहाय गोदाव सोराव फस्थायगोन नोङो बिदि आखलजों गोदान मोनबाय आरो नोङो आरोना आंखौ एखेबारे गारथारनोसै आरोखि फुल ब्रेकआप खालामसै औ माथो रिलेसन गैला होननायखौ बुजिया नामा गैला माने गैला ब्रेकआप फुल ब्रेकआप थोस नोंखौ बिदि खालामगोन होननानै सानथाराखैमोनलां दा आं मा खालामबावनांगौ जेनेबा लादो नोंहाबो गोदान गुडबाय दिनैनिफ्राय नागारबाय होमबा माथोबाव थांथोंसै गोसो गैथारिखौ बांद्राय जर जबस्थि गोसोथोथाबनायाबो मोजां नङा नायगोन आं बे हिनजावखौ देखायनां ओइ बुन्दुफोर बिरिया गैयालै नै गंसेल' दं बेखौनो सोबदो होद गंसे लादोलै फैसा गैयालै भाइफोर बे पाकेटसेखौ नोंसोर जादो बे पाकेटसेखौ जों जानोसै जायो दा नै फंबायफोर एसे निसा बुस्थुफोर दं नामा जेरै जौ गान्जा ड्राग्सफोर सिगारेटफोरबाबो जायोमोनलै होद आदा गैयालै नै जोंनानो गंसेल' दं ए नोंसिनानो गंसेल'
दे बाहायफोर नोंसोर सोबलायदो आं गुबुनाव बेबस्था खालामनोसै थादो साल्ला जोंनावसो बिरि बिफैबावलायदों बे बिरि गंसे गंनैखौनो अबाव मोनगोन मोना जायो जों आरो बे स्कर पाकेटनियाथ' दखाननिफ्रायसो खावनानै लाबोबावदों दे जाबाय ब्र बारा रागा जोंनांला बेखौनो रानलायलायनानै जासै एसेबाबो हाब बन्दु एफा गोबावनि उनाव दिनैसो मानसियाथ' अबस्थायानो गैला माथो मानो एफा लोंग्रा सोबग्रा जाखो नोंलाय मा खालामबावनो बन्दु दुखुजोंनो बुंफबजोब्बाय आंना जिउआ जानाय सोबनायल'सैलै बन्दु ओइ बन्दु थौ दिनै आंनाव बेरायहैनांगौ नोङो आंनि हिन्जाव गोदानखौबो नुवाखैना नोङो थौ हेल' आंखौ लांफैदो आं फुख्रि गुदियाव दं
फाग्ला बेथ' ड्राग्ससो मा ड्राग्स औ बेफोरखौ बाद दिथ' मानसिखौ फार्स्टआव थिखांग्रो थ' मबाइल नालाय ओइ इसा इसा फै फै जिरायफै नै ओइ इसा आइयो आंनि हिन्जाव जागोनखौ गार्लफ्रेन्डखौ बेसो लाबोदों आरोखि आइयो लाजिबायलां थैनायानो स्रासै सोराङा जोंना माबा जायखिया जालांबाय जोंजों सिगां थानायाव बिदियानो नंथारामोन बियो जोंजों थानायावथ' बे बिदि नङामोन बै बिबारजों गारजानानै बियो बिदि जाबायलै औलै बे बिबारियाबो अयनाय गारथारबायब्रा सोरांखौ नाय बिसोर सानैजों मोजां मोनलायनायाबो बिसिबां गोबाव जाखोमोन नायलाय औ ने गोदो क्लास 1निफ्रायनो गोसोथोबोलायनायमोन ने जोंना सोराङाबो बेखौनो गोसोथोबाय नालाय ब्रा बे बिबारियाबो बिबारि साला जोंनि लोगोखौसो धंस' खालामलांबाय दे जि जाबाय दे स्करखौनो जानोसै लगायदो जोंना सिगां सोराङाबो बिदिनो जोंजों बिरि सिखर जायै दा नै बिदि ड्राग्स मानि खेथ्रआव सहैदों दाथ' जोंबो बेखौ दा बिदिनो बाहायलांबाय थायोबा लासै बिदि लामायावनो थांनो हागौ जानाय सोबनायफोरखौ दिनैनिफ्राय गारनोसै खोमा जोंबो ना मा होनो नंनायाथ' नंगौलै लाबो दिनैनिफ्राय गारथारनोसै बेखौहाय दिनैनिफ्राय मालाय जों सानैबो निसा लानायखौ गारनोसै ना मा होनो जायो दे